ओंखाम गोरलैनि ओंखाम संजेनबाय नै लोगोफोर नै नायनो हागोन ओंखाम मोननै संजेनबाय ओरै अदाब मोनसे बानायबावबाय बिनिफ्राय ओरैहाय नै मैगं हागासिनो दं थुमुल बाबा हरदों थुमुल ओरै ओंखाम गोरलैनि नैबाव बेदर दं नै बर'नि फेभारिट अमा बेदर बर'नि नाया न' सिङाव दङ दा बेदरखौ एसे सुनायाव मदद खालामफानोसै नायलांबाय था नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेदर एवसिगोन आरो ना नै अमा बेदर एवनोसै दहायनि अमाया थाव ओमफ्राय बेदरा बेवहाय दोनबाय ओमफ्राय नैबाव एसे मस्ला मस्लि लादेरबाय माने ओरैहाय जायगाया आलाबाव लांदां नालाय बेवहाय संबाय आरो ओमफ्राय ओरैहायथ' नै माबा माबि न' फोसाबनायनि माबा खामि माबा माबि सेरना गारजाम माबाफोरखौ बाव दोनलाबायजोबदों आरो नै बाव बेदर एवसिगोन ओरैहाय बाल्थिङाव दं बेदरा ओरैहाय मैगं हादों नै मोसालाबायगासिनो दं संनोसै आरोना ओंखामाथ' नैबे मोनखाबाय दिबसिसे ओंखामाबो मोनबाय ओमफ्राय नैबेबो गोदौखांबायानो आरो सोरोमनांगौ आं जाया माबेलाय मा होनो बेखौ मोदोमफुल गोथावथार आरो ना जाया होनदोंमोन आङो जानायसै आं लाजियो होनजो मुदुफुल आरोना गोथाव नों जायाखै नों जायाखै देखायबायना नों जायाखै जानोलाय सानदोंमोन ओमफ्राय मोनसे जाहांदोंमोन आङो उदै साफा जायो नै जायाखै मोनजायाखै फिसा जानायदोंमोन आङो ओमफ्राय एसे गोखा मोननानै दोनफिनबाय आं गोथावसोमोन उदै साफा जायोनो नोंथांमोनाबो जा नै बिदि गोमोनखौ नङाबा गोथांखौ जा हाननानै माबानानै नोंसिनाव न'आव दङबा मा खालामगोन बेखौ माजों लाब्रा आलु ओमफ्राय मुदुफुल ओमफ्राय मटर जोंनिजोंथ' मुदुफुल होनो ओमफ्राय सोरनिजोंबा आलादा आलादा होनो दे थुमुल अबे साइडनि बेलाय थुमुलालाय बेंगलनि बेंगला थुमुल जोंनाथ' मुदुफुल नामा आलादा आलादा होनो आरोना अबेबा साइडजों जोंनिजोंथ' मुदुफुल होनो ओमफ्राय सोरनिजों मा होनो खोन्थाहरदो जोंना सासे आसोला वाबननि फावबाथाय बिदिनो बेबहार गाज्रि जोंबाथाय जोंबाय गोमोरबाथाय गोमोरबाय सुखांनोबो मुस्किल दुगैग्रोनोसै आरोना आङो ओमफ्राय दा संबाय थाग्रोथोंसै ओमफ्राय दा दुगैखांनानै नोंथांमोनजों नुजाफैफिनसैलाय सिगां दुगैग्रोनोसै बिहरबाय औ लाबोयोना लाबोआ गावसोर मिथिगौ ओमफ्राय नै अमा बेदरा नै मोनबावनोसैसो दहायना कारेन्ट बल माने आं मोसौ लायनोसै ओरै संगासिनो दं नै ना एवगासिनो दं ना एवदों बाव ओरै अमा बेदरा मोनसै मालाबानो दुगैगौमानि ओमफ्राय ओरैहाय नैबे अनलानि ना ओमफ्राय नैबे ना एवनानै दोननाय नैबे गोथां ओमफ्राय नै बे लाब्रानि मा होनो बुददाल लोगोफोर मोसौ लायग्रोनोसै आङो ओमफ्राय मोसौ लायना फैनोसै आरोना माने मोनालायबाय नालाय मोसौ लायनाय टाइम जालायबाय ओमफ्राय कारेन्ट बलबो सोनांगौ मोसौ लाना फैग्रोनि गय बागानसिमसो फैबाय आरोना माने आयंनि गय बागान बियो ओमफ्राय मा होनो जाबाय गया ओमफ्राय अबेबा थायहांबायानो आरो गयाबो फिथाइ थायबायानो ओमफ्राय दा मोसौ लांनो फैनायखाय ओमफ्राय लामायाथ' बेजोंनो बोनानै दङ नालाय दा सानदिनै मानसिफ्राबो ओमफ्राय आंबो बेजोंनो लांनो होननानै फैबाय आरो ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना ओमफ्राय दा मोसौ लानायावथ' आं भिडिअ खालामनो हानाय नङा हारसिं नालाय मोसौआ माथाम दं आरोना ओमफ्राय आं दा लांनो फैबाय ओमफ्राय नै गया थाइजेनबाय नै आयंनिया नै थाइजेनबाय गाहायावनो आरो ओमफ्राय बे
बांद्राय थायाखै आरो बियो देग्लाय गोदान ना ओमफ्राय माखासेया एसे दङ गोदानबाबो बे एसे खम ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आं मोसौ लानोसै भिडिअ लानो हाथ'नाय नंला ब्रयलार बियो ब्रयलार माखासेया मोनजोब्बाय बेल'सै नै साफ्रा सामब्राम पियाजि एवनाय सामब्राम गुफुर हाइजें मा बिलाय थाव जिल'नाय नै मोनजोब्बाय आरोना नैबेयाव अनला ओंख्रि दै अनला दिस इज मास बियो ना फिस फिस अमा बेनिफ्राय नैबे बियो ओंखाम बेनिफ्राय बे दै बेबो दै नैबे अनला ओंख्रि जासिजोबसै दिनै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना इसे बारा दे लालै जाग्राफोर नै नों मा जायो रा दाउसो जायो नोंलाय आंबो नोंलाय नों अमा जायोना दाउ जायो दाउ जाबाय मा ओंख्रिरा अनला थालिर बिलाइ अनला थालिर बिलाइ हा संख्रि बानलु संख्रि बानलु संख्रि बानलुल' जाया ओरैनो नानै फैजोब्बाय आङो लेखा बिसिनालाबो हरबावदों गौ बानलु होलांखादों नै नै ओरै लेखा बिसिनालाबो ए जायगा गैया बथल लानांगौ ने लेखा बिसिनालाबो ओंखाम जाग्राफ्रा नै मा बेदर जादों नोंलाय अमा अमा ए नोंलाय आंबो अमा अमासो माबालाय मा जादों रा अमा जालागासिनो दं सोंखाबाय बे थादोंसो ओरैनिखौ जादों ओरैनिखौ नों मा बेदर जादों है मा बेदर जादों नोंलाय हा दाउ ना अमा हा दाउ जादों ना अमा जादों रा खोन्थाद' अमा जादों ए अमा जादों नोंसिनिथ' दाउसो ने मोजां खोन्थालै मा बेदर जादों नोंलाय दाउ दाउ ओमफ्राय दाउजों माजों ना थावना थावाखै थावदों ए थावदोंबा एसे हिंदो दे इसे मोदादों दे दे जाना हो